खुलुमबाय स्टुडियो दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाथायनि मोनसे खौरां। थारैनो जोंनि बर' हारिनि सोद्रोमाफोरा एबा सुबुंफोरा जेरावबो मानो रैखाथि गैया। जेराव मेरावनो बुथारजानाय इनाय बानाय खालामजानाय जाथाया जोंनि गेजेराव एबा जोंनि बर' हारिनि सुबुंफोरनि गेजेराव जाफ्लेबाय थायो। थिग बेबायदिनो फिन आरोबाव गुवाहाटी नोगोराव सासे मेट्रिक आनजाद उथ्रिनानै 10 थाखोआव फरायफुबाय थानाय सासे सानसु बर' मुंनि सुबुंखौ लोगोफोरा इनाय बानायै बुथारनायनि सन्देह खालामदों नखरनि बिमा बिफाया। आरो बिथांनि एबा सानसु बर' दुखुनांथावै जिउ फोजोबजानाय एबा जिउ जोबनाय सानसु बर'नि बिफाया फोरमायनाय बायदिब्ला गावनि लोगोफ्रानो इनाय बानायै बुथारनानै दैयाव गारसोमनानै दैयाव गबनानै थैनायनि महर होनो नाजादों होननानै बे समाव सानसु बर' मुंनि जिउ जोबनाय रुंसारि सानसु बर' मुंनि बिफाया फन कलनि गेजेरजों रायज्लायहरनायाव बिथाङा रोखा खालामदों। आरो सानसु बर'आ मेट्रिक आनजादाव बावैसो सिगां फोसावजानाय मेट्रिक आनजादनि फिथाइयाव 72 जौखोन्दोनिबो बांसिन मेट्रिक आनजादाव मोननानै उथ्रिसार जानो हादोंमोन। आरो बिथाङा एबा रुंसारि जानाय दुखुनांथावै रुंसारि जानाय सानसु बर'आ बिगियान आयदायाव फरायबाय थादोंमोन एबा फरायफुबाय थादोंमोन। बे समावनो लोगोफोरानो दसे समनि थाखाय बेरायनो लांनानै इनाय बानायै बुथारनानै दैयाव गारसोमनानै दैयाव गबनानै जिउ जोबनायनि महर होदों होननानै सानसु बर'नि बिफाया फन कलनि गेजेरजों फोरमायदों। थारैनो जोंनि बर' हारिनि लाइमोनफोरा जेरावबो मानो रैखाथि गैया। आरो बिथाङा दाबि खालामदों थाबैनो सानसु बर' मुंनि बे गावनि असे फिसा एबा जोनोम होनाय फिसाखौ जाय दुथांफोरा जिउ फोजोबदों एबा जाय लोगोफोरा जिउ फोजोबदों थाबैनो साजा होनांगौ होननानै बिथाङा दाबि दैखांदों। थारैनो बे समाव फोरमायनांगोन सानसु बर' मुंनि सासे बर' गथ'खौ बुथारनायनि सन्देह खालामदों। सानसु बर'नि गुबै नखरा बिटिआरनिनो तामुलपुर जिल्ला खैरोबारिनिमोन होननानै बे समाव फोरमायदों। बिथांनि बिफाया रेलवेआव साख्रि मावोमोन। बिमा बिफा फिसा जयैनो गुवाहाटी नोगोराव थायोमोन आरो मोजाङै संसार जाबाय थायोमोन। नाथाय बे समावनो आरो बेनि गेजेरावनो दुखुनांथावै मोनसे जाथाय जायो। दसे सम गेलेनो थांनायावनो माखासे दुथां लोगोफोरा बुथारनानै दैयाव गबनायनि महर होनो सन्देह खालामदों एबा सन्देह होननानै बे समाव सानसु बर'नि बिफाया फोरमायदों। दुखुनांथावै जिउ जोबनाय सानसु बर'नि बिफाया सासे रेलवेआव साख्रि मावबाय थायोमोन आरो बे साख्रि मावनाय लेखा गुवाहाटी नोगोराव गावनि बिसि आरो गथ'खौ लानानै संसार जाहैदोंमोन। नाथाय बे समावनो दुखुनांथावै मोनसे जाथाय जायो। सानसु बर'आ सासे मोजां फरायसामोन आरो मेट्रिकआव गासै 72 जौखोन्दो लानानै उथ्रिनो हादोंमोन आरो सानसु बर'आ बिगियान आयदायाव मोजाङै फरायफुबाय थादोंमोन। नाथाय दुखुनांथावै जिउ फोजोबजानाया थारैनो जोंनि बर' हारिनि लाइमोनफोरा जेरावबो मानो रैखाथि गैया। दानिया फैदो जिउ फोजोबजानाय एबा रुंसारि जानाय सानसु बर'नि बिफाया फन कलनि गेजेरजों माबायदि फोरमायहरदों जों बिथांनि रेकर्डिंनिफ्राय आबुङै खोनासंना लानि। जाथाया माने ओरैमोन मा होनना बुङो दाखालि सानदेआव आरो न सानदेनि बेलासे खमसे खम 2:30 बाजानि बाथ्रा आरो बिनिफ्राय बे सानसु बर' नामनि गथ' थांनाय बोसोरावसो माने मेट्रिक पास जादोंमोन आरो गथ'आ गांथाम लेटार लाखिनाय इंलिस हिन्दी आरो साइन्सआव माने 72% माबा पास खालामदोंमोन आरो गथ'आ मोजाङैनो रिजाल्ट खालामदों। ओमफ्राय पान्डु कलेजावनो एडमिसन लाबाय साइन्स मिडियामाव। बिनिफ्राय मा जादों बियो थालांनाय जायोबा लोगोफोरा एसामिस गथ'फोरानो आरो बिसोरो बेनिफ्राय मेट्रिक फेल जाना थालांबाय नालाय इनिसो थाखाय ना मानि थाखाय मिथिया। ओमफ्राय बेरायनो लिंबाय थायो सम सम थाङा गथ'आ न'निफ्राय ओंखारामोन आरो ओंखाराबा बेनिफ्राय मा खालामबाय बिसोरो दाखालि सानदेखालि रबिबार नालाय जेने तेने पान्डुसिम थांना फैनानै ब्रा फन खालामथाब गेट मोखाङाव थानानै लिंना लांबाय आरो लांनानै ओमफ्राय पान्डुआव लांनो ओमफ्राय लांबाय बिसोरो एकदम कालापानिनि बै हाजो गेजेराव मोनसे झरना बायदि माबा दङ आरो बिथिं बे हाजोआव लांनानै बिसोरो दसे थाबायथिंदोनो पाहार पारिदि थाबायथिंनानै लास्टआव मा खालामखो ओमफ्राय 3:30 बाजायावसो फन खालामहरबाय मानसिया दैयाव गोलैना थैबाय बिदि होनबाय आरो दैयाव गोलैना थैबाय होनबाय बेनिफ्रायथ' न'खरनिफोराबो पुलिस बिदि माबाना थांबा आरो गावसोरनो बोखांनाबो लाबोदों खिन्थु गावसोर ओमफ्राय मबाइलाबो सियाखैलाय मबाइलाबो दैयाव गोलैयाखै मानसिया गोलैदोंबाथ' मबाइलावथ' गोलैनांगौमोन खिन्थु बिसोरो मबाइलाबो मोजाङै दोङो माबा मोनबो सियाखै बिसोरो मानसि खान्दा बिसोरो दैयाव गोलैना थैबाय जाबाय। ओमफ्राय
बेनिफ्राय बिदिनो पुलिस लांनानै GMC लानानै थांबाय ओमफ्राय पस्टमर्टम रिपर्ट मथेथ' दा एसे बेलेगसो गम मोनदों आरो थारमाने माबा एसे निसा जातीय बा बिग जातीय बुस्थु दौनासो बुथारदो बिदि आरो माने ओमफ्राय सानदों मा न'खरनिफ्राबो बयबो जोंबो मोनसे दावट जादों बेखौ एक्सुवेलि बिसोरो दैयाव गोलैना थैयाखै इसोरो प्लेनिं फुल माबा मोनसे प्लेनिं खालामनासो बुथारनाय बायदि माने जाथाय बिदि आरो ओमफ्राय बै साथाम गथ'फोरा दा पुलिसा लांबाय नामा बिसोरखौ? बै साथामखौ इनिफ्राय इसोर गावसोर मा खालामदों बुथारखांनानै स्कुटियाव लाना थांनानै बे आमबारि जायबा सिभिल हस्पिटालाव लांबाय बेनिफ्राय इयावथ' हाया होनबाय नालाय GMC आव लाना थांबाय ओमफ्राय पुलिसफोरा ओजोंनो इसोरखौ हमनानै दा इयाव दोनफैदोंमोन आरो दा 11 ना माखो जों खबर लाफिननाय जायाखै थारमाने पुलिसनो केस होनाय जायाखै नामा होमबा न'खरनि मानसिफोरा? पुलिसनो होदो केस होदो FIR होदो होननायालाय FIR होदो दा ओमफ्राय थेवबो बिदि खुनु निउसाव मायाव मोनबो होनाय जायाखै आरो बेनिखायनो आं खबर हरनाय जादों आरो थारमाने ओमफ्राय नैबे साथाम गथ'फोरनि मुंखौ मिथिगौ नामा नोंथाङा? मुंखौथ' आं एक्सुवेलि मोजां मिथिया न'खरनिफोरा मोजां मिथिगौ इसोरनिनो एखे लोगो फरायनायमोन नालाय बे जोंनि बे माबा आदिंगिरि साइडसिम थायो आरो इसोरो जोंनि न'खरनि मानसिफ्रा बेखौ गावसिनि फिसाज्लाखौ बुथारदों होननानै सन्देह माने न'खरनियाथ' सन्देह आरो बयबो नुनायफोरा सन्देह थारमाने कारन इसोर साब्रै मानसि थांदों साब्रैनि हारसिं माबायदि थैना फैगो आरो गब'दोंमोनबा माने मानो बोखांदियासो थैनायावसो माबायदि बोखां बिदि मोनसे बिराद दाउट जाना दङ थारमाने बाथ्राया खिलिमिलि टाइप जाना दङ आरो ओमफ्राय दा पुलिसा नायबिजिरगासिनो नामा? पुलिसा नायबिजिरनाय माने पुलिसफ्राथ' बुंदों जों सिन्था खालामना जों जिमान हायो माबा खालामगोन होनना बुंदों खिन्थु मा खालामगोन बेनि सायावथ' दा खुनु माबा गैया फैसा जानाय एगारनाबोथ' होनो हागौ बिदि मोनसे दाउट जानानै दोंबाय थायो आरो न'खरनिफोराबो आरो जि ओमफ्राय सिटुवेसन बै माने गथ'आ बबेनिमोन गुवाहाटि मा जायगानिमोन? गथ'आ नै जोंनि माबा मालिगावनिफ्राय एसे थांनानै मोनसे बर' गामि दङ खांख्लाबारि खनसाइ गामि बिदिनो मोनसे मिथामटल होननाय मोनसे सक दङ जोंनि बे मिथामनि खाथियावनो बर' गामि मोनसे दङ खनसाइ गामि होननाय खनसाइ गामिनिमोन खिन्थु मानसिया एसे रेलाव मोनसे फिसा जब मावोमोन आरो फिफाया बिदिनो फिफाया बेनिफ्राय इसोर नै मालिगाव बे रेल कवाटाराव थायोमोन आरो सनि मन्दिर खाथिनि कवाटाराव बर'फोरनि कवाटाराव थायोमोन बिनिफ्राय बे कवाटारनिफ्रायनो लिंना लांदों बिसोरो कवाटार मोखांनिफ्राय फन खालामनो बिदि लिंना लाना थांबाय थांनानै बेनिफ्राय आरो बिमायाथ' थांना होनना बारंबार बुंबाय थादों बेखौ खिन्थु थाङामोनबो गथ'आ बेलेग दिनाव थाङा ओमफ्राय बिसोरो गेट मोखाङाव थानानै फन खालामथाबाय थाबाय फैना सानसु फै जाबाय थाबाय नालाय बेनिफ्राय ओरै पानदौलाव थांना फैनो दे होनना फैसा 50 थाखाबो बिना लांदों माबाफोर जानो होननानै बेनिफ्राय पानदौ लांनो इसोरथ' लाना थांबाय एकदम ओजों हाजोआवसो ओमफ्राय जों गथ'नि न'खरनिया साबैसे दंमोन? गथ'नि न'खराथ' फिसाला सासेल'मोन ओमफ्राय उन्दै सासे दङ इयो 4 बोसोर ना 3 बोसोर जानाय बिदि 4 बोसोर जाबाय दं हिनजावसा उन्दै सासे दङ बेनिफ्राय बिमा बिफा बिदिल'मोन आरो बिराद दुखुनांथाव थारमाने दा जेनेबा मा थांखि लानो सानो न'खरनि मानसिफोरा एसे मिथिगौ नामा नोंथाङा? मा होनदों? न'खरनि मानसिफोरा मा बेब'स्था लानो नागिरदों दा जेनेबा बै दायनिगिरिफोरनि सायाव? न'खरनि मानसिफ्राथ' गोख्रों माने माबाखौ लुबैदों बिसोरनि सायाव एसे बिजिरनायखौ लुबैदों आरो कारन बिदि दिनै इखौ खालामदाव गाबोन इखौ खालामदाव बिदिथ' बांनो हागोन बिदि बाथ्राया आरो जोंनि बर'फोरनि मादाव बिदि नुबाय आं सानैसो बिदि खालामनाय नुबाय थादों माने मोजां गथ' मोजां स्टुडेन्ट ओंखारबा माने गेजेरावनो बिदि माबा प्लेनिं खालामनानै माबा खालामनायनिफ्राय खारग'फिनो दायनिगिरिया बिदि नुबाय थादों बेनिखायनो न'खरनिफोरा सानदों आरो जायखिजाया बिसोरनाव गोख्रों एसे बिजिरो जेन ओमफ्राय बै साथामबो गथ'फोरा फेल जानायमोन? इसोरथ' सोरबा क्लास 10 फेल जालांदों ओमफ्राय माखासेया क्लास मेट्रिकआवनो फेल जालांदों बिदि आरो बयनियाबो मोनसे दाउटआ बेनो इसोरो थारमाने लोगो मोनबाबो गावसोर हायिखाय माने एसे मेगन सालायथ' आजिखालि गथ'फोरा बिदि सानना दोङो आरो थारमाने गावसोर हादिया ओमफ्रायथ' बर' गथ' हिसाबैबो इमान मोजां माबा लेटार लाखिलायनानै पास खालामदों बे रेलनि जे नेताजि बिद्यापिट दङमोन जे मालिगाव बेयावनो फरायनायमोन आरो गथ'आलाय बे नेताजि बिद्यापिट स्कुलावनो हायार गथ'नि नामा मा नाम सेकेण्डारि मोनदों सानसुमा? सानसु बर' ओमफ्राय बिफानि नामा सिमां बर' बिमानि नामा रिता बर'। बे जाथाया माला जाया होनदों? माने रबिबाराव माने खै थारिख गोलैगोनथाय रबिबाराव थांनाय रबिबाराव आरोखि ना? आगस्ट बा रबिबार बा माबा 9 तारिख 11 तारिख
9 तारिख ना 11 तारिख 11 तारिख जागोन आगस्टनि। ओमफ्राय बे रबिबारै गथ'आ न'आवनो थाखाबाय थायो ओरैनो जोंनि गथ'आ जेबो माने ओंखारफेराबो रावजोंबो लोगोबो जाया। बिसोर मबाइलाव वाट्सएपफोराव लोगोफोरबो दोङबो जानो हानाय खिन्थु जोंथ' नुफेराखैना। औ बेनिफ्राय लोगोआ फन खालामदो गावसानि न'आव ओंखाम जानो लिंदो आंखो होनना पान्दु थांनो ओंखारनानै औ आंबोथ' गैयामोन आं डिउटियाव दङमोन। मा मावो नोंथाङा? आंबो रेल सार्भिस। नंगौ ओमफ्राय बे सानसुआ बे मा क्लासाव फरायो बे? क्लास 11। क्लास 11। ओमफ्राय मा जादों होनना सन्देह खालामो नोंसोरो? बे गथ'आथ' जेबो गाज्रि जिनिस जाखायानोखा आरो रेकर्डआनो गैया इ गथ'आ जेबो जानाय माबानाय। निसा जिनिस ओंखाम जानो होननानै लाना थांनानै बदमास लोगोफोरा बै पाहार हाजो सायाव लांनानै माने फुरा मार्डार खालामदो आरो। मार्डार खालामदों। मार्डार खालामनानै माने दैयाव गारनानै बुङो माने देखायफ्लाबाय जे इयो दुगैबाय थानायाव दैयाव गब'नानै थैदोंमोन। औ माबे पाहाराव? ओइ जोंनि बे मालिगाव गसाला पाहार। औ औ गसाला पाहार माने बे पाहारा माबा आमबारि फटाखिल थानानि आन्दाराव गोलैयो। बे पाहारा? औ फटाखिल पुलिस स्टेसननि आन्दाराव गोलैयो। बेनिफ्राय आरो मा बुंनो आरो जोंथ' सासेल' फिसाला बेनिफ्राय सासे उन्दै दोङो 4 बोसोरनि हिनजावसा। औ गथ' सानैमोन आरो बेनोमोन आरो बे ओमफ्राय बिसोर लोगोफोरा साबेसेमोन? बेसोर लोगोफोरा आं जिथु इमारजेन्सियाव जिथिया गथ'खौ मोनहैयो अब्ला 7 दंमोन। बेनिफ्राय आं जाथाय जानाय जायगायाव मैया जों थांबाय। थाङोब्ला खाथि खाला थानाय मानसिखौनो सोंबाय जे इसोर गासै 16 जनसो गथ'फोर दंमोन जमायै। ओमफ्राय बेनिनो लोगो गोजामोन बे बेनिनो लोगो नोंसालानि सानसुनि लोगो गोजामोन? सानसुनि लोगो गोजा नङा बेनि लोगोखौ जों सासेबो सिनायाखैमोन। बिसोरखौ जोङो फार्स्ट टाइम नुहैदोंमोन आरो दाख्लै बे 7खौ खिन्थु जोंथ' मिथिया लोगोआथ' एसेबां एसां लोगो गैया जोंबो मिथिया एसेबां लोगो गैया आरो ओंखारफेराना गथ'आ न'निफ्राय। बे आमबारि पाथाखिल हाजोआव दङ होनना बोरै मिथिगोन नोंथांमोना? थारमाने जाथाया जेराव जे बे एफआइआर हैनो गोनां जाबायना जोङो बे पुलिस स्टेसनाव एफआइआर हैनो गोनाङाव मिन्थिबाय आरो जे आमबारि माने फाथासिल पुलिस स्टेसननि आन्दाराव गोलैयो होननानै। थारमाने जाथाया जेराव जायो बेयावसो एफआइआर होनांगोन ना। बेनिफ्राय मोनथिबाय आरो जे बे जाथाय जानाय जायगाया बे फाथासिल पुलिस स्टेसननि जायगायाव माने आन्दाराव गोलैयो। बेनिफ्राय बै जाथाय जानाय हाखराव जों मैया थांदोंमोन। ओमफ्राय बेनि गाननाय सेन्देला बै फाराव मोनसे आरो बे फाराव थोंसे ओरैबायदि दैयाव गोजावना दङ आरो। बेनिफ्राय जोंथ' पुरा दाउट सिगांनिफ्रायनो दाउट आं पुलिसखौ पुरा मार्डार केस आं एफआइआर होदो। आंनि गथ'आ खुनु दिना माने जोनोमनिफ्राय दिनैसिमहालागै बा थैनानै थांबाय देसन दिनै नंला बै थैजासिमहालागै आं एसेबो गाज्रि जिनिस जाफेरनाय नुवाखै आरो ओंखारखाया आंनि फिसालाया। न'निफ्रायनो ओंखारा खालि स्कुलाव थाङो कलेजाव आरो टिउसनाव थाङो खुनु ओंखारा। जेरावबो थाङा मायबा नांगौबा कलम नांगौ किताब नांगौ बहि नांगौ गासै खामानिखौनो आं बाहेरनिफ्राय लाबोना होफैयो। जि नांगौबाबो जन्था नांगौबाबो जि नांगौ खालि सेलन थानाय। नोंथांनि न'आ बबेयावमोन सिगां? आंनि अरिजिनेल न'आ माबा नेसदिफिलि खैरोबारि तामुलपुर। तामुलपुरनिसो नोंथाङा? औ तामुलपुर डिस्ट्रिक्टआव गोलैयो। बाक्सामोन बाक्सानिफ्राय तामुलपुर खैरोबारिनि? खैरोबारि। आदसा नेसदिफिलि खैरोबारि। नामा सिमांसा नामा ना? सिमांसा बर'। ओमफ्राय वाइफआ रिता बर'? रिता बर'। आदसा ओमफ्राय थारमाने नै माबाया बे स्पटआव पुलिसफोर थांना थाङाखै? पुलिसफोरा जोंहानियाव न'आव फैयाखै। नङा बे स्पटआव बे जायगायाव जाथाय जानाय जायगायाव। जाथाय जानाय जायगायाव पुलिसा जेथिया गथ'खौ बिसोरो मेडिकेलाव लांखांबाय अब्ला पुलिसफोरा फैदोंमोन जाथाय जानाय जायगायाव। माने खाथि खाला थानाय मानसिफोरा बुंदों आरो मैया बे गथ'खौ लांखांबायमोन मेडिकेलाव बेनि उनाव पुलिसफोरा फैदों माने लोगो मोनस्लाबदों आरो।
दे थिगानो दङ बेखिनिखौनो मिथिनो थाखाय फन हरबाय आङो ओमफ्राय मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।